देग्लायनि एपीएससी आनजादाव जाबायदि सा 38 बर' फरायसाफोरा उथ्रिनो हादों बेयो बर' हारिनि थाखाय गिदिर देरहासारनाय। बर' फरायसाफोरा देग्लायनि एपीएससी आनजादाव जाबायदि मोजां देरहासार जानो हादों बियो सरायघाट दावहायाव जेरैबायदि देरहासार जानानै गोजोननाय मोन्दोंमोन बेबायदिनो गोजोननाय मोन्दों। बे मेहेरगोनां आरो थुलुंगानाय बाथ्राखौनो बुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। थारैनो बर' हारिनि आथिखालनि लाइमोनफोरा सोलोंथाइ गेलेनाय बायदि बिथिङाव सानफा एफा जौगानाय जागासिनो दङ। बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रादि देग्लायनि एपीएससी आनजादनि फिथाइ फोसावजानायाव बर' हारिनिफ्राय गिबि खेब खनसेयैनो सा 38 फरायसाफोरा उथ्रिनो हादों। बे मोनसे जारिमिन जानानै थागोन मानोना बर' हारिनि गेजेराव बेबायदि खनसेयैनो बर' फरायसाफोरा उथ्रिनो हायाखैमोन। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो हाबाफारि लानाय बायदियै दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा एपीएससीआव उथ्रिनो हानाय साफ्रोमबो बर' फरायसा आरो आबसुजों खुंजानाय रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिनो हानाय आरो पद्मश्री बान्था मोनगिरि सर्बेश्वर बसुमतारी, आसाम गौरब बान्था मोननो हानाय तेनजिं बड'सा बिथांमोनखौ मेहेरगोनाङै मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लायो। बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाफुंसार जानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय फोरमायो। आफादगिरि बिथाङा फोरमायोदि बड'फानि आदर्शजों जा गेरेमसा हारि दानायनि जा थांखि बेखौ जाफुंहोनोब्ला जों सिगां सोलोंथाइखौ जौगाहोग्रोनांगोन। आफादगिरि बिथाङा फोरमायबावोदि बड'फानि आदर्शजों जा गेरेमसा हारि दानायनि जा थांखि बेखौ जाफुंहोनोब्ला जों सिगां सोलोंथाइखौ जौगाहोग्रोनांगोन आरो सोलोंथाइखौ एंगारनानै जेबो खामानियानो आबुङै माब्लाबाबो जाफुंनो हाया होननानै फोरमायो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सोलोंथाइ आरो फरायसाफोरखौ लानानै लोगोसे बर' समाजखौ लानानै मा बाथ्रा बुङो जों आबुङै मिथिना लानि। मिजिंथियोमोन हास्थायोमोन जे बर' हारिनिफ्राय डाक्टार इन्जिनियार ओंखारनांगौ, एपीएससी यूपीएससी सिविल सार्भिसाव आईएएस आईपीएस एसीएस एपीएस ओंखारनांगौ, प्रफेसर ओंखारनांगौ, केरानि अफिसार ओंखारनांगौ आरो बे थांखिखौनो लानानै बयबो बिमा बिफाया जि मोनसे जोथोन आरो आदर्शनि गेजेरजों गावबा गावनि गथ'खौ सुबुं धोन आरो मोजां बेक्ति खालामनो थाखाय जिखिनि नाजानाय आरो गावबा गावनि गोथौ आरो माने परिश्रमनि गेजेरजों दिनै जायफोरा एपीएससीआव साक्सेस जाबाय आरो लोगोसे जोङो थाखो 9 आरो 10 नि थाखाय जायफोर बर' मिडियामाव फरायनाय प्राय 15,000 केन्डिडेटआ बेयाव बाहागो लादोंमोन, स्टुडेन्टआ बाहागो लादोंमन। टप 3 सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद आरो क्लास 9 आरो 10 नि जि टप 3 बेयाव सेलेक्शन जानाय फरायसाफोरखौ जों बरायदों। लोगोसेनो जोंहा जि पद्मश्री बान्था मोननाय सर्बेश्वर बसुमतारी जाय साबसिन खेतियक चिरां जिल्लानि बिथांखौ जों बरायदों। आसाम गौरब बान्था मोननो हानाय जोंनि तेनजिं बड'सा बिथांखौ बरायदों आरो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बरायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद बे मंगलिया बाजाराव जोङो खुंफुंदों आरो खोब गाजा गोमजायै जोंनि रायजो राजा फरायसा फरायसुलिया बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जौगाहोनायनि थाखाय सोलोंथाइनि जि मोनसे जावरिखांनाय रिभलिउसन आन्दलन लाबोनांगौनि थाखाय गोजोन आरो सान्थिनि बड'लेण्ड आरो आसामाव बर' फरायसा फरायसुलिफोरखौ साफा साफा माने सुबुं धोन आरो सासे गोग्गो सुबुं आरो गोरों आरो सासे रोंगौथि गोनां बेक्ति दाफुंनायनि बे जे एजेन्डा आरो थांखि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि जे माने थांखि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जोंनि सोलोंथाइया मैखोमै आरो साबसिनै जौगानांगोन आरो सोलोंथाइखौ बाद होनानै कुनु खामानियानो माने आबुङै जोङो मालाबाबो जाफुंसार होनो हाया। दा बेखायनो महात्मा गान्धीया जि तालिमनि बाथ्रा बुंदोंमोन, डक्टर एपीजे आब्दुल कालामा जि गिदिर सिमां नुनांगौनि बिग ड्रिम नुनांगौनि बाथ्रा बुंदोंमोन, बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा आरो बेखौनो दिनै 38 बर' केन्डिडेटफ्रा एपीएससीआव देग्लाय सेलेक्शन जानाया बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे देरहासारनाय। बेयो नोङो कुरुक्षेत्रनि दावहायाव देरहानाय बा नोङो सरायघाटनि दावहायाव जेरै देरहानाय बे एखे दावहायाव देरहासारनानै जेरै गोजोननाय मोनो एखे स्पिरिटजों जोंनि फरायसा फरायसुलि इयुन जोलैया जुदि बिश्व जय खालायोब्ला भारतनि लेभेलाव जुदि देरहासार जायोब्ला स्पर्ट्सआवनो जा, कालचारावनो जा, एजुकेसनावनो जा आरो जुदि आसाम नाङै कम्पिटिटिभ एग्जामाव सिभिल सार्भिसाव मेडिकेल इन्जिनियारिंआव जुदि मासि आवग्रिनो हायोब्ला बयबो बर' हारिनि माने बिखाया जेब्लाबो माने गोजौ जायो, गोग्गानाय मोनो आरो जोङो हारि हिसाबै गावखौनो माने
जि मोनसे जोंनि जि आत्ममर्यादा बेखौ जों जेब्लाबो जाफुंसारदों होननानै जों साननो हायो दा बेखायनो बे जोङो बरायबाय फैबाय थानाय समाव दानि आथिखालनि इयुन जोलैया बिनिख्रुइ साबसिन नाजागोन आरो टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बर' मिडियामाव साबसिन रिजाल्ट खालामनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ एनकारेज खालामदों फैबाय थानाय 2024नि मेट्रिक आनजादाव जाय बर' मिडियामनिफ्राय टप 10 सेभानि स्टेन्ड खालामनो हागोन बेनो जों 1 लाख रां दान बान्था बावगोन बेयाव जुदि साबा फैयोब्लाबो 10 जन फैयोब्लाबो जोङो एजुकेशन जि फान्ड एबसुआ जि तयार खालामो बेनिफ्राय जोङो होनो थाखाय जोङो रेडि दा बेखायनो बयखौबो गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बाहागो लानो खावलायबाय बावसोमनो खावलायबाय गार्जेन फोरोंगिरि बयबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशनाव बयबो जाहाथे बाहागो लागोन आं बेखौनो खावलायनानै फोजोबबाय गोजोन्थों।